नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय बेलासे जालायबाय 5:30 जों दा प्रेक्टिसाव थांलायनोसैलाय दिनै बयबो दख'ना गानदों आंबो गानबाय ओंखायनो माबायदि नुदों गासैखौबो नाय दिनै ओरैनो दख'ना गानलायना गानबाय आरोना दिनै आगै जुरियाबो दख'ना गानदों प्रेक्टिसाव जों दिनै दख'ना गानलांनोसै आरो दै गुदुं दाखाबाय साथा दाखाबाय अखा हागासिनो दं क'क्राझाराव मिन्थियाखैबानो दा क'क्राझारनिफ्राथ' मिथियाखै बेलेग डिस्ट्रिक्ट नालाय आरो आंदा मोजां जादों नामा गरम गोदान फुरायनायमोन ना बेखायनोसो साननै जाबाय मानो मोजां नांनाय थान्दा थान्दानो ना गगा मोननाय गुजुनायानो हामनो रोंला गोस गोस लोमजाबाय थायो बेबायदि आरो ओंखायनो दाना थांनायसै जोंना थांनाय फैनायसै आरो जेबो कन्टेन्ट गैया आरो नोंसोर नायनोसो बालायगोन आरो बे लामा दोंसेखौथ' नायनो बासिगोन बिबार बागानखौ हाथिमाटाखौ बेखौ नुबाय थायो होननानै ना अ गेटखौ सिबायबाय गारि लांनो जोंना नै ट्राक भाराया बेयाव सेटिंसनि बुस्थु थायो ओमफ्राय बासआ बेयावनो गाखोजोबगोन आरो जोंजों ब्लग लागासिनो दं नायजुरिया मोनफैलायबाय मोनफैनानै सानैबो जिरायना दं बे आगैया आमटेकानि रुनजु आरो बिनि नामा डान्स मोसायो बयनिसाय जोंनि टिमाव बेनो उन्दैसिन ओमफ्राय आं बेखौ अननानै टिक्लि होनो टिक्लि नाम दोनदों हौवासा मेंना जिरायना दंजोबो बिसोर रिहार्सेल खालामनानै नाटिकाखौ मोसाखाबाय आरोना रिहार्सेलखौ बिसोरो गथ'फ्रा एबार जोंनि ड्रामा पार्टिया फैजोब्बाय गेस जादों जोंना मोनसे नाटक लाखांबाय आरोना दसे रेस्ट लादों मेंबायना होख्रावना नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरोना जों जिखिनि नाटक रिहार्सेल लादों बेखौ देखायथ'वा आरोना माबा मोनसे गोदान नुनो मोनगोन आरो एबार आइराखि थियेटाराव नेना थाथ'दो फार्स्ट पेन्डेलनिफ्राय ओरैबाबो नुखागोन सोरबा भिडिअ खालामना आपल'ड खालामखायो खिन्थु दा जों होथ'वा आरोना जोंना सासे मेडाम फैगासिनो बेनो जाबाय बामबालि दिदि मा बिबि लाइभ होगासिनो लाइभ हेल' होनदो हाय होनदो दे हेल' लाइ मा लाइभ बिलाइ सोग्रोस्राव लाइभ इन्सुरेन्स खुलिनो नागिरदों नामा हो लाइफ इन्सुरेन्स खुलिनो नागिरदोंमोन फैसायानो हायोदा बेयावनो डाइरेक्टखा खै बोसोरनि आंबो खुलिगोनलै लाइफखौलाय 3 बोसोरबो जायो 5 बोसोरनिबो जायो आंबो खुलिनो लाइफखौ इन्सुरेन्स खुलिगोनलै आंबो दे आं फोरोंनांगोन दे खिन्थु फैसा नांगो बे रायज्लायहरनानै बुंबानो जायोना आंबो बारा आइडिया गैयाना सोलोंहांदोंसो दा आं माइ रोङो आंनो माइ फैसा हो दानो बानायनो गोनां आं माबा नांगोन 5 बोसोरसो नांगोन लाइफ इन्सुरेन्स माबानिफ्राय माबा खालामदो ओइ खालामनायनिफ्राय माबादो बिदिसो लाइफखौबो दाना जोंनि आइराखि थियेटारनि साथाम मा होनगोन जोंखौ ग्रेक साथाम रिहार्सेल जोब्बाय आरोना ओमफ्राय जा अखा हादों जोंना
दंजोबो जों साथा लाबोखादों बिसोर साथा लाबोआखै दसे थाथ'दों आरो जै हागाबाय खारलांसै बिराद मेंबाय उन्दुनोसै आरो जों मा खालामबावगोन दा सा मैयाबो सिजालांदों खुगा मोनो बारासो खुगा मुथिनाया सोलोंनासो ना बेखौ सोंदोंमोन आरो मा नाम होननानै बेनि नामा मेन'खा चिरांनि बे चिरांनि बयफ्रेन्ड गैया बेहा नै अखा सेमबाय खारलांनोसै जों दाना एसे एसे दंबावो फ्रि फ्रिसो थुदो खारनोसै हा थुदो फैदो थांसै अखा सिजाबाय आरोना जों दा रुम मोनफैबाय दासो सफैबाय रुमाव जोङो बेनिफ्राय हरबो जाबाय 11:30 जाबायना दिनै एसे थाब जाबावबायसो 11:30 माने दिनै एसे थाब लादों आरो ना 7टानिफ्राय लादोंमोन लानायखाय बेनिफ्राय मोननै नाटक आरो नाटिका मोनसे खालामना हरो जोङो ना दामाने एसे एसे गोसो थाजोब्बाय नालाय थाब थाब जोबो आरो गोसो थायाबासो रिपिट लाफिनायावनो एसे लेट जायोना ओमफ्राय दा एसे थाब जोबग्रा जाबाय थ' दिनैनि भिडिअ एडिसनसै जेरै बराबो हामबाय निरिबिलि रामसियाराबो माहाय माहाय हामांबाय आंना खिन्थु मा जादों मिथिबाय जों खारदोंमोन ना खानैसो ओमफ्राय दा सानफ्रोमबो फुङाव अखा हागासिनो दं क'क्राझाराव ओमफ्राय जों खारनो हायाखै फुङाव बिराद लकसान जागासिनो दं जोंहा उदै फेसेमनो नागिरनाया जाला थ' एसेनोसै दिनैनि भिडिअ बाय बाय गुड नाइट अल लोगोफोर